हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायावहाय आपडेट लानानै। लोगोफोर, बिथां गोजोन बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुन, जाय सावथुननि मुङानो जादों सानबोलावरि। ओमफ्राय लोगोफोर, बे सानबोलावरि मुंनि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनखादों सोरां नार्जारि, पुजा मोसाहारि, जुनमनि, दांखोलोदो आरो केन्देला, दैमु, बिरमल, जेंगाव, राकेश आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। आरो बे बर' सावथुननि प्रडिउसखौ खालामदों अनजालु बसुमतारी बिथां। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो एपिसड बाय एपिसड नायबाय थाखादों नङा होमबा लोगोफोर। आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन चेनेलावहाय नोंथांमोना गोबाङानो नायबाय थाखादों एपिसड बाय एपिसडै। आरो नोंथांमोना एपिसड 1निफ्राय लानानै एपिसड 11सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन नङा होमबा लोगोफोर। आरो नोंथांमोना बेनि एपिसड 12खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दंमोन। नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन माब्ला नुनो मोनगोन, माब्ला रिलिज खालामगोन बेनि एपिसड 12खौ होननानै। लोगोफोर, बेनि एपिसड 12आबो बे लास्ट पार्ट, थामहिनबा रिलिज जानानै थांबाय लोगोफोर। बे बर' सावथुना लास्ट पार्ट जाबाय दे लोगोफोर। बे बर' सावथुनखौ लास्ट पार्टसिम रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर बिथांमोना। नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन चेनेलावहाय बयबो नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो जाबाय लोगोफोर। बे बर' सावथुना बेयावनो जोबथाबाय दे लोगोफोर। आरो बेनिफ्राय बे बर' सावथुना गैलिया लोगोफोर। बे बर' सावथुना बे लास्ट पार्टआवनो जोबथाबाय लोगोफोर। नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो लोगोफोर। नोंथांमोना बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनखौ सोर सोर नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। बिथां गोजोन बर' आदानि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनाय बर' सावथुन बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनखौ सोर सोर नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव बयबो लिरना फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां आबुं बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव थाबैनो मिथिग्रोनाय बायदि